खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गोबाव सम जाबायमोन लोगोफोर आं भिडिअ होथारिया दिनै बे समाव आङो जोंनिनो राङापारा बियाबनि सिङाव थानाय मानसि कसारिगाव गामि बेयाव जोंहा उन्दै उन्दै लाइमोन बिथांमोना जे हारिनि हारिमु खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि बेखौ लाबाय थादोंमोनथ' दा फैयै फैयै मास मोनसे जाबाय आरोना दा बेनिखायनो नेम बायदियै फार्स्ट इउनिट टेस्ट लानो सानदों आरोना दिनै अरेल सेक्सननि थाखाय खामनिफ्रायबो अरेल सेक्सन आरो सिफुंनिफ्रायबो अरेल सेक्सन बेखौ लानो नागिरदों आरोना बेनिफ्राय गाबोन जोंहा प्रेक्टिकेल टेस्ट दङ प्रेक्टिकेल टेस्टखौ गाबोन लासिगोन आरोना दा बेनिखायनो आङो खामनिफ्रायबो आरो सिफुंनिफ्रायबो लानो नाजादों आरोना दा गथ'फ्रा ओरै स्कुल सिङावबो दङ आरो बबेथिंबा साखाथि बाखाथि दंथ'यो आरोना फरायगासिनो आरोना दा आङो साफा लेंहरनोसै आरोना खामनिफ्रायबो आरो सिफुंनिफ्रायबो दा बिथांमोना माबायदि होयो नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय आरोना आरो लोगोसे बेजों मोनसे खोथा बेखौ बुंनाय जायो आरोना जोंहा बिथांमोना गोबां जेंनानि गेजेराव दङथ' दिनै बिथांमोना लेंगुवेजआवबो गोबां प्रब्लेम जानानै दङ बिथांमोना बर' मोनब्लाबो दा रायलायनाया माने एसामिसफोरनि गेजेराव थानायखाय माने लेंगुवेजआ एसे एसामिससो रायलायनाय जादों माने एसामिस रायलाय बर'खौ एसे माने दानि बिसोर उन्दै लाइमोनसा बिथांमोना माने बर'खौनो रोंला आरोना दा बेनिखायनो सोलोंनायनि बिथिङावबो गोबां जेंना फैदों आरोना दा बेनिखायनो जा हायो बिथांमोनखौ ओरैनो मोननैसो अरेल सेक्सन लानोसै आरोना माबायदि जायो होमब्ला नोंथांमोना भिडिअखौ थारैनो नायलांदो लोगोफोर दायो जोंहा खामनि अरेल टेस्ट लानोसै दायो बे समाव बिथाङानो गिबि हिसाबै माबायदि अरेल टेस्ट खालामो दा नायलांसै नोंथांमोना बर'जों एक्सप्लेन खालामनो नाजादो दे जिमान पारो इमान दे गोबां प्रब्लेम जाबाय लोगोफोर गोबां दुखु गोनां बिथांमोना गोबाव सम बेबायदि भुगिनांनानै दङ दे दायो बे समाव नोंनि सिनाखिथु दायो मा खालामनो नागिरदों अरेल टेस्टआव बाहागो लानो नाजादों ना बनबिता बर' दायो बे समाव नोङो गिबियाव बुंलाय जोंहा खामनि जि गिबि रिंसारथि खोलोब ना खामनि जा गिबि रिंसारथि खोलोब बा रिंसारथिफोर बेयो मोनबैसे रोखोमनि खामनि रिंसारथि सोदोबफ्रा गासै मोनबेसे 8टा गासै मोनदाइन ना आरो कि आसले एटु बुंनो हागोन ना दे मा दंमोन 8टाया मा मोनदों आरो एटाथ' फ्रिउ ठीक আছে दानिया नेक्स्टआव बुं नोङो खामखौ नायनानै जोङो बेखौ गासै मोनबेसे बाहागो राननो हादोंमोन आरो बेनि मोननैसो बिदिन्थि এই কামটো চাই কিনি কিমানটা মানে ভাগত मोनदोंमोन जों किमानटा आसले 9टा आसले ना दा यार भितৰত 3टा मान एग्जाम्पल दे दंफां दुवान खान्थाल खामखि खामनि खोमा आलायग्राजों दानिया बुं नोङो बैसागुनि गिबि तालखौ नों रोजाबलाय बेसे स्पिड আছে দে অলপ মানে মিডিয়ামত যাব লাগে এতিয়া নেক্সট তুমি কোৱা আৰতৰ তালটো ফাৰ্ষ্টৰ আৰতৰ তালটো অলপ স্পিড হ'লে এতিয়া লাষ্ট কুৱেশ্যনত
সেইটো খাম না খামৰ বিষয় এটা বা দুটা কিবা কথা এক্সপ্লেইন কৰাচোন খামটো চাই কিনি ইয়াৰ বিষয় मोनसे बा मोननै बाथ्रा बुंलाय नोङो दे बुंलाय खाমৰ বাবে মানে ক'ব লাগে কামটো এই কামটো কি কোনে কাজটো এইটো ইউজ কৰে কিয় লাগে লাগটো মানে অলপ এক্সপ্লেইন কৰা मायाव यूज खालामो खामखौ सोर यूज करे एटु आरो नायना बर' रायलायनो सेस्था खालामगोन ना खालामा खालामगोन होनलाय खालामगोन ना बर' रायलायनो नांगोन दे भबिष्यतनि थाखाय दे थेंक इउ दे जाबाय दे